इराननि परमाणु थावनिफोरा आमेरिकानि गाग्लोबनायजों जोबस्राङाखै। थांनाय सप्तायाव आमेरिकाया इराननि मोनथाम परमाणु थावनिफोर फर्डो निउक्लियर प्लान्ट, नेटान्स निउक्लियर प्लान्ट आरो इस्फाहान निउक्लियर प्लान्टखौ थांखिनानै गाग्लोबदोंमोन। आमेरिकाया इराननि मोनथाम परमाणु थावनिफोराव गोख्रों बमा गावख्रुबनायनि उनाव गासै मुलुगानो फोथायदोंमोन दि इराननि परमाणु हाबाफारिया जोबस्रांबाय। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला बे गाग्लोबनायफोरा इराननि परमाणु हाबाफारिफोरखौ आबुङै फोजोबस्रांनो हायाखै, नाथाय इराननि परमाणु हाबाफारिखौ माखासे दाननि थाखायल' दोनथ'नो हादों। इउएस डिफेन्स इन्टेलिजेन्स एजेन्सिनि मोनसे गथायनाय रिपर्टनि बादिब्ला इराननि परमाणु हाबाफारिफोरनि गाहाय बाहागोफोर जेरै जौगाहोनाय इउरेनियाम बाख्रि आरो सेन्ट्रिफ्युजफोरा रैखाथियैनो दङ, मानोना गाग्लोबनायनि सिगां इरानआ गावनि जौगानाय इउरेनियामखौ रैखाथि गोनां जायगायाव दोनहैदोंमोन। सुलुंफोरा बुंदों दि फर्डो निउक्लियर प्लान्ट, नेटान्स निउक्लियर प्लान्ट आरो इस्फाहान निउक्लियर प्लान्टनि थावनिफोरा बारा खहा जायाखै। गुबैयै गोथौ बांकारफोराव थानाय सेन्ट्रिफ्युज आरो इउरेनियामआ रैखाथि गोनाङैनो दङ। आमेरिकानि B-2 बम्बारफोरा फर्डो निउक्लियर प्लान्ट आरो नेटान्स निउक्लियर प्लान्टनि सायाव 30,000 पाउन्डनि गिलिर बमा गावहरदोंमोन, नाथाय बै बमाफोरा गोथौ बांकारफोराव सौहैयाखैमोन। इस्फाहान निउक्लियर प्लान्टआव टहमक मिसाइलफोरखौ गावहरनाय गोजौनि दाथायफोराल' खहा जादोंमोन, गुबुन गासिबो रैखाथि गोनाङैनो दङ।